नाजानाय थायोब्ला जाफुंसारनाया फैयो। एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानो हानाय ब्राउनडन दैमारि एपीएससी आनजादाव उथ्रिसारनानै एपीएससीनि 65 फारिलाइयाव मोननो हानाय आसाम रायजोजों लोगोसे बिटिआर हालामनि अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि ओनसोलनि मासकुटि गामिनि थागिबि बिफा रजनी कुमार दैमारि आरो बिमा पुलनी दैमारिनि फिसाज्ला ब्राउनडन दैमारि बिथाङा उथ्रिसार जानो हानायाव ओनसोलनि गोग्गानाय लाबोनायजों लोगोसे बर' हारिनि थुलुंगाखां जारिमिनारि खौरां सोरजिनो हानायखौ गोजोननाय मोनो। बिथांखौ दिनै नोलोबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव नोलोबारि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे नोलोबारि आइजो अनसाय आफाद, नोलोबारि बाजार कमिटि, नोलोबारि बियाब बाथौ गुथुम, माजुलि गेजेर फरायसालि, दरंनि हाथरखि आफाद, बिहुराम बर' गोजौ फरायसालि, बिहुराम बर' गेजेर फरायसालि आरो जयेन्ट बाइबेल कलेजआ जथायै ब्राउनडन दैमारि बिथांखौ बरायो। आं जोबोर गोजोननाय मोनदों। आं जितु सार्भिस आसाम पुलिस सार्भिस बेवहाय आं 65 रेंक लानानै उथ्रिनो हादों। बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों। आं सेटिसफाइड। माबायदि खस्थ' खालामदोंमोन? बे एग्जामखौ क्लियार खालामनो थाखाय आं जोबोर खस्थ' खालामदों। फ्राय 5-6 इयार्स आं स्ट्रागल खालामनांगौ जादों। फार्स्ट एटेम्पखौ आं जेब्ला लिरदों 2018आवहाय आं मेन्सखौ बारनो हायाखैमोन। ओमफ्राय सेकेन्ड एटेम्पखौ आङो आरो नाजाफिननानै आं होदों। ओमफ्राय आं दायो साक्सेस जानो हादों। बेनि थाखाय आं गोजोनदों। नैबे समाव जों खोनानो मोनदों नैबे नोलोबारि ओनसोलनिफ्राय गोबां लाइमोनफोर जिहेतु BA MA ग्रेजुएसन खालामनानै दङ। दा बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायगोन नैबे एग्जामाव एटेम्प खालामनो थाखाय? औ, दानि फैबाय थानाय स्टुडेन्टसफोरखौ आरो जोंनि ओनसोलनि साफ्रोमखौबो फरायसाफोरखौ आं बेखौनो खावलायो जे मोनसे कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ लानांगौ, मोनसे भिजन एबा प्लानिं लानानै फरायनांगौ। जितु एग्जाम सिभिल सार्भिसेस बे गोरा नङा। बेनि क्वालिफिकेसना जास्ट ग्रेजुवेट जानांगौ। बेनिफ्राय मोनसे मोजां स्ट्रेटेजि लानानै फरायनांगौ आरो खस्थ' खालामनांगौ। अब्ला डेफिनेटलि साक्सेसखौ सानसे समाव मोननो हायो। नोंथांनि जाफुंसारनायाव मदद हिसाबै नोंथाङा सोरखारनिफ्राय मदद मोनदों माबायदि? फार्स्ट क्रेडिटखौ आङो इसोरखौ हामबाय होनदों। इसोरा आंनि आर'जखौ खोनासंबाय आरो आंनि खस्थ' खालामनायनि फिथाइखौ होबाय। बेजों लोगोसे आंनि आइ आरो आफा, आंनि साफ्रोम फेमिलि मेम्बार्सखौ हामबाय होनदों। मानो होनबा आंनि आइ आफाया आंनि लागै जोबोरखिनि सेक्रिफाइस खालामबाय। आं फरायनाय समावहाय जोबोरखिनि जेसेबां सापर्ट नांगौ बेखौ होबाय। बेनि थाखाय आं हामबाय होनदों। लोगोसे आंनि गामिनि साफ्रोम आरो समाजनि आरो ओनसोलनि साफ्रोमखौबो गाहाम अनसायनायनि थाखाय आं हामबाय होनदों। इयुनाव बिनिफ्राय आरो जौसिनबाव UPSC आनजाद बेखौ होनायनि नोंथाङा थांखिफोर दं? UPSC होनायनि थाखाय आङो सानबावदों आरो आं नाजागोन। उननि थाखाय आङो प्लानिं खालामगोन आरो आंनि नाजानाया जेब्लायबो थागोन। फैबाय थानाय इयुन लाइमोनफोरनि थाखाय मा मेसेज? फैबाय थानाय लाइमोनफोरनि थाखाय आं बेखौनो बुंगोन जे लाइफआव गिभ आप खालामनाङा। मोनसे स्ट्रागल होननाया खालामनांगौ। मोनसे कम्फर्ट जननिफ्राय ओंखारनांगौ, नाजानाय थानांगौ आरो मोनसे प्लानिंनि गेजेरजों फरायनांगौ। बेखौनो बुङो। गोजोनदों। थेवबो आं बुंनो नागिरदों 99%। CS मोननायबा 100% होनना बुंगौमोन। थेवबो आं गोजोनदों। मानोना फिसाज्लाहाबो एसेबां आफसुस गैया। बिथाङा बुंदोंमोन सानसेआव आइदार SCS अर APS। आं बेयावनो सन्तुस्ट जागोन नामा। बिनि गाहाय रेंकबा सन्तुस्ट जायो होनना मोनदों आरो। दा थेवबो आं 99% हेपि आरो सेटिसफाइड। बिथांनि जाफुंसारनायाव माबायदि खस्थ' खालामदोंमोन बिथाङा आरो नोंथांमोना गारजेन हिसाबै? बिथाङा आं नांगौखिनि थाखा फैसाखौ हरोमोन। मालाबाबो आं माने डिसकारेज खालामामोन। आरो बिथाङा बुंनो थाङोबा बाध्य, सिनसियार। खिन्थु बाङाय माने लेजि खालामना होयो आरो किसुमान बिहायाव बाङाय लेजिनेसा दंबावो। बेखौ फोसाबनांगोन आरो बिथाङा। माखासे फरायसालि बिथांमोननि गार्जेन हिसाबै आं बुंनो नागिरदों गुबुन गार्जेनखौ माने गथ'फोरखौ जिखिनि गाइड होनांगौ बे गाइडेन्सआ एसे खम जादों आरो जोंनि गेजेराव। माने मबेखौ कर्स लानांगौबा मा फरायनांगौ, माबायदि होसोनांगौ बा माबायदि खालामनांगौ बेखौ गोबाङानो मेरिट दोङोब्लाबो थाखा फैसा दोङोब्लाबो आन्दायना थायो आरो। बेयाव बहुतनि जिथु मेरिट बे लस जादों आरो। मोजां गाइडेन्स मोनोब्ला बेबायदि आरो गोबां मोजां गाइडेन्स मोनबा बहुतआनो आरो आगबारिबावनो हागोन आरो। आं बे बेलायाव गिबि आं नैबेखौ बुंगोन जे जोंनि नोलोबारि हालाम जिहेथु बियो नोगोर सोहोरनिफ्राय जानगाराव थानाय मोनसे गामियारि ओनसोल आरो बे गामियारि ओनसोलनिफ्राय जों दिनै नोलोबारि हालामनि जानानै सासे APSC पास जानानै APS रेंकआव मोननो हानाय सासे जोङो उथ्रिसारनाय मोननो हाबाय। दा बेखौ लानानै आं जोबोद गोग्गानाय मोनदों। आरो लोगोसे आं बेखौबो बुंगोन जे आं बेनिख्रुइ बांसिन गावखौनो माने गोग्गानाय मोनसिनदों जे
बिथांनि बिफा जिहेतु रजनी दैमारी बिथाङा जोंनि नोलोबारि गुदि बर' थुनलाइ आफादनिनो सासे गोख्रों मावथि आरो बिथाङा दानि सिगाङाव दाना होजानाय जितु दरंनि हाथरखि सुजेन्द्रनाथ दैमारी ट्रास्ट बिनि मासिगिरिबो दा बिथांनि फिसाला APSC पास जानानै उथ्रिसारनो हानायखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांनिसिम साबायखर बावनो सानदों लोगोसे आरो जोंनि गेजेराव जे बिथांखौ मोननो हाबाय आरो बेबायदि ब्रिन्दम दैमारी बायदिनो आरो जों इयुनाव बिथांनि बिहोमाजोंनो बिथांनि अबदानजोंनो आरो गुबुना माने थुलुंगानाय मोननानै जों बिदि मोननो हाबावो नामा आं बेखौ मिजिं थिगोन लोगोसे बेखौबो बुंनांगोन जे जोंहा नोलोबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि जिथु गायसनगिरि आफादगिरि बिथांनि फिसालायाबो मोनसे समाव माने APSC पास जानानै दासिम बे APSC रेंकनिनो साख्रि मावनानै दंबाय थायो BTC आव बे हिसाबै बियो मोनसे जोंनि गोग्गानाय होननानै आं सानदों आरो आं बेनि थाखाय आं जोबोद गावखौनो गोजोननाय मोन्दों रंजानाय मोन्दों आरो लोगोसे बिमा बिफाया जेसेबां गोग्गादों आं बेसेबां आं गावखौनो गोग्गानाय मोन्दों बेनिखायनो जों दिनै बिथांखौ जों बरायनाय जादों ब्रिन्दम दैमारी बिथाङा माने इंलिस मिडियामाव फरायनाय रौता सेक्रेटारियाव फरायदों बिथाङा बै समाव हयथ' बिथाङा हस्टेलफ्राव थायोमोन नामा जों बारा मोजां मिथिया अब्लाबो नाथाय जों थांनाय बोसोरनि जिहेतु बिथाङा चाइल्ड डेभेलपमेन्ट अफिसार मोननो हादोंमोन बेनिफ्राय जों बिथांखौ मिन्थिदों आरो बिथांनि बिफा रजनी दैमारी बिथाङा जोंनो बे माखासे फिसालानि खोथाखौ बुंदोंमोन बिनिफ्रायनो जों एसे आसा खालामबाय थादोंमोन जे बिथाङा सानसे समाव बेबायदि रेंकनि APSC रेंकनि मोनसे आनजादाव उथ्रिनानै जोंनि गेजेराव सासे मानसि महरै बिथाङा नुजाफैगोन जों बेखौ आसा खालामदोंमोन जों बेखिनिखौल'सो मिथिनाय जादोंमोन आरो दिनै नोंथांमोना बरायबाय आरो थुनलाइ आफादा सोलोंथाइ बिथिङावबो जों दिनै बिथांखौ बरायनायनि थांखियानो जाहैबाय जाहाथे बे बरायनायनि गेजेरजों बे फैबाय थानाय इयुन जोलै फरायसाफ्रा जाहाथे बे बरायनायखौ नुनानै थुलुंगायो बेखौ जों मिजिंथिदों आरो बेखायनो जों बिथांखौ बरायदों आरो बे बरायनायनि गेजेरजोंनो फैबाय थानाय बे फरायसाफ्रा हयथ' बिथाङा जेरै नाजानानै माने जाफुंसार सासे सोद्रोमा जानो हाबाय सासे अफिसार जानो हाबाय थिग बिदिनो इयुननि फरायसाफ्राबो बेखौ नुनानै बेखौनो फल' खालामनानै जों इयुनाव बेबायदि जोंनि गेजेराव जों बिदि माखासे APSCनि आनजाद होनानै उथ्रिसारनानै बेबायदि अफिसार जों मोननो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA MSc BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि इंराजि आयदानि फोरोंगिरि बिगियान आयदानि फोरोंगिरि हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन